मानसि आलाय मा जाखो नै मानसियानो मानसि बोरै जाखो ओरैबायदि बेरायबाय जों नै मोनसेल' लाबाय बेरायनानै ससमाल' लानो रोंबाय नै मेन रड गासिबो ओरैजा बैयो अभार ब्रिज गाहायाव गासिबो दा बायरायाव ओंखारबोबाय नै बायरायाव ओंखारबोनानै सिरि हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बनायनानै लाहरग्रोनाय जालायबाय दा थांगासिनो नै बेरायनो थांगासिनो जोङो बेलासिनि एसे सुथि दिनावलाय माथो खालामनानै थानो नङा होमबा एसे बेरायग्लांहोनांगौमोन रुमाव थाबाय थानो मेंलायनाय मोनो दा थांगासिनो आरो जोङो मेजेस्टिकआव थांगोन बेरायलाबायहैनि थांगासिनो दं नै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम जों बेरायगासिनो दं नै थांगासिनो जोङो मेजेस्टिकआव दिनैहाय मेजेस्टिकआव बेरायनोसै साफोरजोंहाय ओरैबो सासे दंबावो नै लिफआव गाखोबाय नै बाव नै दावखोगासिनो हारसिंनो थाबायनाङा गसंनानै थाबानो मालाय दावखोखायो हारसिंनो थांगासिनो आरो जों दे नायलांबाय थादो नोंथांमोना होनबा नायलांबायल' थादो थांगासिनो जोङो बारजुमदो जोङो नै फैनानै नेगासिनो मेट्र'खौ टिकेटबो लाबाय नै टिकेटआ बेनो दे बे ट्रेननि टिकेटआ मेट्र'नि टिकेटआ नै फिसानो बेजोंनो बिराद गोजान गाखोनो मोनो नै सासे बिराद बेस्थ' बेयो मबाइलाव सिख्लाफोरजोंबो बेस्थ'थार नेगासिनो ट्रेनानो फैयाखै नै दाबो ओरै नेगासिनो दं ओरै ट्रेन साइडथिं बेयो नैबे साइडथिं जाहैबाय जोंहा फैगोन आरो मेट्र' ट्रेना नायलांबाय थादो नोंथांमोना मेजेस्टिकआव थांगोन बेरायलाबायगोन मेजेस्टिकआव देखायगोन नोंथांमोना बयबो नै थांग्राफ्रा ओरै नेगासिनो दं जोंबो नेदों बिल्डिंफोर लुनाया नेशनल कॉलेज के तलुपल्ली बांग्लोर थांगासिनो आरो नै ट्रेनजोंहाय बिराद स्पिड खारदों नैबे साइडथिं स्टेसन नेगासिनो गाखोग्राफ्रा स्टेसन बियो नै हानिफ्राय गोजौआव थांगासिनो जों दासो बेसेबांबा गोथौ हायावसो दंहैयोमोन आरो गाखोबावनांगौ नै गाखोनायाव गाखोनाय गाखोनायाव गाखोनाय गाखोगासिनो ओरै गोजौ दावखोलांगासिनो मोनसेबाव नै गोजौ नोंथाङालाय मोनसे गाबथादो बे लिफखौ गाबथानो नागिरदों नै जोङो खारबाय थानायखाय गाबथारनो हाया थांगासिनो आरो मोननोसै मोनहां जाबाय फैद' बुट सोग्रा जेट आरो जेट जानोसै जोङो दा बायरायाव ओंखारबोबाय नै बायरायाव ओंखारबोनानै सिरि गाखोबावदों आरो गोजौआव अभार ब्रिज बियो नै अभार ब्रिजआव बास स्टेसन बे गासिबो बास गोजानै ओरैबो बास गोजा दङ ओरैबो बास दङ बेबायदि आरो नै मेन रड गासिबो ओरैजा बैयो अभार ब्रिज गाहायाव गासिबो बास खारग्रा दंजोबो नै आजां गाजां बास आरो नै बेबायदि आरो ना बेबायदिनो बै अभार ब्रिजजों थांनांगौनो जोंना ओरैबायदि बिहिर आरो नैबे लोगोफोर माबागासिनो दं
नागिरगासिनो दं लोगोफोर फैदोंनो ओमफ्राय दा लोगोफोरखौनो दाबो लोगो मोनलायलायाखै आरो आन्दायलायनानै दङ नागिरलायगासिनो बिसोरबो रोङा गोदान फैगोदान नालाय जोंहाबो नागिरलायगासिनो आरो मिथिया बबे साइडजों दं खिथाहरनो रोङा बिसोर मोजांखौनो आन्दायलायनानै दं आरो नागिरलायगासिनो नै मेन र'डआव दं नागिरगासिनो नायल' ओमफ्राय बास स्टेसना ओरै उनाव थाजोब्बाय बे उनथिंजाय जों बे साइडआव दङ नै र'डआव बिदिनो बांद्राय जाम गैया मेन र'डआ खालि आरो ना नागिरलायगासिनो नै बिसोर सानैबो लोगो सानैजों नागिरलायगासिनो आरो नै बे मेजेस्टिक आरो ना सोरबाफोर फैयोबा आन्दायनांगौ गैया बास हाबग्राया बे खाथियावनोखा ओरैबायदि मानसि नालाय ओरैबायदि मानसि नै बे बाजारफ्राव जाम जालायनायखा दे ससमा ट्राइ खालामदों बिसोरो मोजां मोनो मा मानसिफोरखौनो बे साफा मोनसिनबोदों बेखौ लादो होमबालाय बेखौ लायो लादो बेखौ लागानांगौ बे नों बेखौ लायो नों मिथियो दा ससमा नायदों फाइनालि नै बेखौ लाबाय नोंदाखौ एसे हिर' नुसिगोन 100 मोजां नुबायना लाबाय नै हिर'नो मा जाखो नै मानसियानो मानसि बोरै जाखो गाजां गाजां बिर नै ओरैबायदि मानसि जायगा मोनलाय आरो बेनो जाहैबाय मेजेस्टिक मेजेस्टिकआव बेफोरबायदि गासिबो बुस्थुफ्रा खम रेटआव मोनो नालाय फिक्स रेटआव गोजा 100-200निफ्राय स्टार्टिं नालाय गस्लाफ्रा ओरैबायदि नै गाजां गाजां बेखौ बिखायाव लानो बायदों बेखौ नांगौ बिखायावसो लायो नोङो बे टप्सखौ बायनो नागिरदोंमोन जोंहा बे टप्सखौ माबायदि लायो ओमफ्राय लादु दे बा ओरैबायदि बेरायबाय जों नै मोनसेल' लाबाय बेरायनानै ससमाल' लानो रोंबाय नै बास स्टेसन गासिबो बासा बावनो थाजोबो आरो नै दा बासा खालि दंथ'यो गैथ'आनो ओरैजों थांग्रा ओरैबायदि बरिया जायगा आरोना सुन्दर नुनो साफा आरामनो गोजौआवखाय मोजां मोनो आरो अभार ब्रिज गोजौआव थानानै मोजां मोनो आन्दायलायगोन आरो ओरैबो लामा ओरैबो लामा ओरैबो लामा ना ओरै गासिबो बे अभार ब्रिज गोजा नै बे लामाया आन्दायलायो आरो बे लामाखौ ओरै थांबा ओरैबो अभार ब्रिज बेजों आजां गाजां मानसि फैगासिनो दं मेट्र'आव गाखोनानै नैबेजों मेन गेट बेजों बास हाबो बे मेन गेट जाहैबाय बेजों बास हाबग्रा बेजों बासा हाबगासिनो दं आरो दा नायो मेन गेटजों बेजों हाबनानै ओरै गेटआव नाहरो नै मोनथाम मोनब्रै मेरला दङ ओरै गोबां गेट दङ आरो बासा लोगोफोर गोबां फटकबो लाबाय गोबां भिडिअ शुटबो खालामबाय दायो जोङो थांफिनसिगोन आरो मेट्र'आबो हा सिङावसो नालाय थांफिनगासिनो नै मेट्र' लामाखौनो नुवा बेयाव हा सिङावसो आरो हा सिङावसो नालाय मेजेस्टिकआवथ' हा सिङावसोखा नालाय दा थांगासिनो आरो नै ज' ज' थांगासिनो दा जोङो थांफिननोसै नै ससमाया हमबासो मोजां नुयो हाबफिननोसैलाय एन्ट्रि खालामफिननोसै मेट्र' गाखोनो थांफिनगासिनो दं नामायग्राया बोथो गाखोग्रा गोजासो हा सिङाव हाबलांफिननांगौसो आरो डाबल थाला हा सिङाव हाबलांनांगौ हाबलांगासिनो जों नै गाखोगासिनो दा ससमाया लानो होबाय दा दा मोनसे हाबगासिनो नै गाखोगासिनो आरो नै मोनसे बाय बाय
जाखिनि एखेलानो या जाखिनिया नोंनि थाबायनाया जायाखै फोरोङाखौ एसे mudah-mudahan mau poin murni bantu hai फोरोंना गाहायावसो नामायलांबावनांगौ दा नै बिदिसो नामायलांबावनांगौ नामायनाय एकदम हा थालायाव नामायलांगासिनो नै बिदि ज' दंजोबो आरो नै बिदि नामायलांगासिनो नै बियो नामायलांग्रा जों नामायलांगासिनो दा थांबावनांगौ नै नामायनांगौ नामायनायाव ओइ दख'रा गाहायाव नायलायनाया जों मानसि खर'आ मानसि जायगाया मोनलाय नंला नामा ओरैबायदि मानसि गारिया दंफैयोमोन हनै जोंना ओरैबायदि बिहिर आरोना बे डिस्ट्रिक्टआव बास माबाया मेट्र' गाखोनो थाखाय बयबो ओरैबायदि ज' दानिया एक्टरा हमनायनो डेन्जार बायदि नुदो एक्टरा हमसैलाय सिख्लाफ्रा हनै नायखोमालाय हरदों सुआ जाबाय जानांगौ आंखौ मालाय गुन्दा लिडार नुवाखै माथो अबाव एक्टर लिडार नुदों आंखौ गुन्दा लिडार नुखादों ना नै थानायनिफ्राय मोजां स्ट्रिक्ट बानांगौलै ने स्ट्रिक्टबो जानांगौ ओरैबायदि बिहिर नैबे जाबाय ट्रेन बेजों फैगोन मेट्र'आ जों नेगासिनो दं फैथ'वाखै लोगोफोर जोङो फैफिनबाय न' मोननोसै दा थाबायदों आरो नै गारि ओंखारनानै थाबायफिनबाय न' मोनफैबाय आरो दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर जायगाफोरखौ मोजां नुबायब्ला लाइक कमेन्ट खालामदो भिडिअखौ शेयार खालामना होदो ओमफ्राय गोदानै फैनायबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो जों दा एसे गोजौआव थाङो खोमा एसे माने मा होनो जौगानो हायो खोमा साबसिननिफ्राय साबसिन भिडिअफोर लाबोनो हायो खोमा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै सापर्ट होलायदो आरो बयबो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयाव फोजोबथ'नोसै लोगोफोर बाय बाय